जों दिनै बायहेंखो सिनि सारा त्रिपुरानि दिनै लास्ट टाउननि दिनै लास्ट टाउननि पियाबा तागाय जागा लास्ट बुस्कानि 28 तारिखआव दिनै साउथ त्रिपुरायाव नाय जों जमायके बहुत गोबां ट्राइनाय दिनै वाइट टेल रिजार्टमेन्ट बिसिं तिके दिनैनो दत जे फार्स्ट दिनै बरफ खंखावनि बगै आथिले सिनि ब्रम ना प्रति गबरमानसे सामबांगार वते दिनै सिना बगै जों दिनै दानि बगै मोहायके दिनै सारा त्रिपुरायाव जों थाङै दिनै इउ दनते जों मोहायके गोरोंसा खाय थांसा खायनाय मारिनाय फैदांखाय गोबां बरफ हयतो যারা চিনি আর হিসাবে দংনাय किसान किसान बरफ दिनै जोंनाव कम जौथायनि बागै दुर्बल थायनि बागै जोंनाव अनेक किसु कक सायनामोनि কিন্তু আর দিनै अ पान्नानि बिसिंते जे दिनै बरफ চিনি उनको कक सानाय दिनै नरा बकल चिनि बिनाय अबा क्वाइनि चिनि युरो बाहायके बुबा बागै थांसा खायनि दिनै अबा हिसाबै बाबा खायनि बागै ताबो जों तियारखौ ताइ थांनाय जे 3 বছর আগে যে जों फान सजने हिलाय दंमोन दिनै बसर अबाय गलो जों चिनि फाननो কোনো दिनै पण जों कम भाग्यवान सुयाखौ ताइ कम बसर नियाखै दिनै अबाय गलो जों दिनै नुबाने अबसि प्रमाण जे ताबो चिनि बुबा ग्रानो जों फिनरिसा खायनि बागै कोनो सेकेन्ड खायनि बागै कोनो जों ताबो बिनिखौ जों चिनि बखानि नरियाखौ जों दिनै ताबो चिनि बखानि नरियाखौ आवल बागै जों दिनै मोहायके अ दिनै अ पान्नानि बिसिंति जों कोनो बिर गायसि ताइ दिनै जे बरफ चिनि ग्लोब चिनि बिसिङाव दङैनो दिनै जे बरफ बुबाग्रानि ककबायनो बुबाग्रानि मोखांबायनो बुबाग्रानि जत किसु फानबाय दिनै जे बरफ हुआ बिसिङ दङनि दिनै बरफ जे बाहारि दङनि बरफां दिनै सानामु दङायसे जे दिनै बरफ बुबाग्रानि अ इनानो बुबाग्रा जे वानसुनि दङनि जे थांनाय 3 বছর 3.5 বছরनि सिगांखौ जे दिनै वानसुबै इ प्रासार कमरनाय खानै इ प्रासार नंगौ थानानै बागै जे दिनै कायसा स्लो बांगि बिनि जे हानसानि बिसिं दिके गिराना टेबलनि जे सानानि सामनि अकक जे दिनै बरफ जे बरफ दिनै गाना टेबलनि मानिया जों चिनि व्यक्तिगत हामना सनायो मिजार किसान जे साइतलर वानसुबि जनेर आं दिनै बरफ सानामुसो हायसि दिनै नरक कविता थाने नरक दिनै कविता थाने जे नरक दिनै साबनि जाने साबनि बागै दिनै नों अबाहाय पजिशन नखा दिनै नों हुआ बिसिं दंमोन दिनै नों नरक केबो सिनिया दंमोन एक सालसा কিন্তু তিনি বুবাগ্রানি কৃষি শিখায় বুবাগ্রানি মোখাংবাই বুবাগ্রানি ফানবাই তিনি আসল থেকে পুষ পয়সা মানখা আবর মনে কবিতা থাকাইছে মনি বাগৈ जों दिनै आमाय बरनो जों যদি नमित थाखाय जों वाइकेब जों सिरिउनाय बरनो जों जराव जों बरनो जवाब बारलायनायसै आबन बागै जों जन्तनो तिया मा दंनाय ताय आं कम सानानि मुसुगो पाइथागो जों थांनाय सारा 3 বছরनै जों बुबाग्रान दिनै जों वाइकेब कुलफान सानजाखौ जों कुलफान जों दिनै डिमान्ड गरै तांबाय जों साइमानो बुबाग्रानि तमा बुबाग्रानि फाइट अब जों वाइकेब जों सिगा दिस जेनेरेशन नङा भबिष्यत सानि दंनाय जों फाइट खालामो आबुन बागै जों गामसा पदन जों दिनै कोन डिमान्ड थायाखौ जों एकमात्र दिनै डिमान्ड नङा बुबाग्रानि बिसिंसे जों सासानि नखर मोननाय ग्रेजुएट कलेजनि सामने थांगे दिनै भबिष्यत दिनै जेनेरेशन दिनै आबरनि गोबां काहांनाय जरा काहांनाय आबर वानसुबिनो जों गामसा पदन कोन फारनि थानि जों डिमान्ड लिखायनाय जों सामुखाय दङ ताइ जों अबायगोना कुसकानि सालामो जों बुबाग्रानि जों अबायगोना जों सासादरिनाय जों वाइकेब जों सिगार जों बुरिर जों जतरा पाल बाक्सा खायनाय बुबाग्रा सुनो जों भारत तियारनि प्रासायखौ मुंसे सुनो तुबिर फायनाय आ बिसास दिनै बोखावो जों दनिनाय जों केवसे दिनो कदाल फायनाय समाय दांनाय जों बुबाग्रा सुनो सावो बुबाग्रा जे दागिरो अबायगोना जों बुसकांगो जों थानसा खायनाय बागै आं जतरा को बुंनानै आनि को करन थाका जतरा खुलमायका